जाखो जोंना जौ दौलाय लाबोसै रेडि एक्सन रेडि गेलेनो नै जोंहा सिमां रायजो गाग्राफ्रा हाजो खंखरनिफ्राय ओंखारबोग्राया फिसाद्राय जागोन बेबो बुस्थुआ ना जाबाय लाबोहोबानो जाबायमोन ना बैहाय मानो जाबायथ' ओंखामा निउ इयार संनि एलबाम भिडिअ बानायगासिनो दं नै जोंहा ओरै दं जोंहा नै लोगो फैबाय नोंना लागाव जौआनो जोबखाबाय नै जाला नै आयंमोनहा आयं खिनाय बायदि नुखाबाय फैखाबाय लागाव नै बना हेपि निउ इयारनि दिनै भिडिअ एलबाम बानायदों आयै ओंखाम जाखो ओंखाम संनानै जाबाय ओरै एक्ट्रिसफोर दङ सुइ बिदिनो फैगासिनो आदैफोराव